गिबियावनो जोंनि बासायगिरि फोरबोखौ जोङो हामबाय होनो नांगोन। मानो होनना बुङोब्ला बेवहाय जियाबारि गामिनि सिङावनो जोङो फिसाहै जोङो कनान मण्डलि दङ। बे कनान मण्डलियावहाय जोङो गोबां बेबायदि इसोरनि फिसाफ्रा मैदेर दावदेर जिब जुनार बेमार आजारफोरजों सैसोनानैब्लाबो इसोरनि अननायजों जोङो दिनै 25 बोसोर आबुं जाबाय। दा बेखौ लोब्बा लाखिनानैनो दिनै जि कनान मण्डलियावहाय जि सिलभार जुबुलि मोनसे जोङो बेवहाय खुंनाय जोङो जादों। बेवहाय जों इसोरखौनो हामबाय होनो नांगोन। मानो होननानै बुङोब्ला जोंनि हांख्रायनाय लेखा आलासिफोरखौ जोङो फ्राय मोननो हादों। जोङो जोंनि नांगौबायदि गाहाय आलासि सारखौबो जोङो मोननो हादों। बेनिखायनो जोङो इसोरखौ हामबाय होनो नांगोन। आरो जोङो जि 25 बोसोरावहाय जोंनि गेजेरावहाय बेबायदि जोंनि जि मण्डलियावहाय जायफ्रा बिबान मावनानै थांनाय एबा जायफ्रा गावनि जायगाफ्रावहाय थांफिननाय एबा गोबां बेबायदि दाब दाब जायगाफ्रावहाय गावनि नांगौनि थाखाय थांनाय बिथांमोनखौ जोङो दिनैनि सानाव जोङो लोगो मोनलायजोबनानै जोङो गोजोननाय मोनदों। आरो बेजों लोगोसे जोङो इसोरखौ जोङो धन्यबाद होदों। हाबाफारि हिसाबै जोंहा जि जोंनि बर' हारिनि जि कालचार बागुरुम्बा मोसानाय बेजों लोगोसे ख्रिस्टि मोसानाय आरो जोङो इसोरखौ हामबाय होननायजों रंजानायजों जोंनि जि कनान मण्डलिनि आइजो टीम बिथांमोननि मोसानाय बर' हारिनि जि गाननाय जोमनाय दख'ना आर'नाइ बेजोंनो जोङो बेबायदि दिनैनि जि जुबिलिखौ जोङो समायहोनो जोङो नाजादों। नोंथांमोना बे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय बबेनिफ्राय आलासिफोर हांख्रायहरनाय जादों? ओरैनो जोंनि बे हाबाफारियावहाय जोंहा बेयावनो जोङो थानानै थांखांखानाय दाब दाब जायगायाव बिथांमोना थाहैदोंमोन। चिरां ओरैहाय जोंहा दङ चिरां उदालगुरि ओरैहाय जोंहा बिश्वनाथ सारियालि आरो बेबायदिनो दाब दाब जायगानिफ्राय जोंनि हांख्रायहरनाय लेखा बिथांमोना गासिबो सफैनो हाफ्रामजोबदोंआनो। लोगोसे जोंहा आगुनि जिथु जोंनि बिबिसिनि मावफुं नेहाथारि माइकेल बाग्लारि सारखौनो जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो हांख्रायदोंमोन। दा बिथाङाबो जोंनि गेजेराव सफैनो हादों। जोङो खुब गोजोननाय मोनदों आरो जोङो लोगोसे इसोरखौनो जोङो धन्यबाद होदों।